गोबां दैबानाजों भुगिनांनाय सुबुंनो अनसुंथाइ होनाय थांखिजों जोलुर गेलेनाय दिन्थिफुंदों। आईएसएलनि लीग हिरोज आरो बड'लेण्ड जिसेनि गेजेराव बे लोगो गेलेनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ डिमाकुसिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। बीटीसी गेलेमु बिफान आरो युब कल्याण बिफाननि बानजायनायाव बावैसो सिगां आसामजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब ओनसोलाव मिथिंगायारि दैबानाया गोबां खहा खालामलांनाय सुबुंफोरखौ मदद आरो हेफाजाब खालामनो बे गोरोबलाय मेचखौ बानजायदों। बे गेलेनायाव बाहागो लादों आईएसएल, आई लीग हिरो आरो बड'लेण्ड जिसे हानजाया। बे गोरोबलाय जोलुर गेलेनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बे गेलेनाय बादायलायनायाव बर'नि मुंदांखा गेलेगिरि दुर्गा बर' आरो हलिचरन नार्जारीजों लोगोसे आईएसएलनि गोबां मुंदांखा गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। फ्लाड रिलिफनि थाखाय दिनै डिमाकुसियाव जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बानजायनायाव आरो डिमाकुसिनि जिखिनि जोंहा स्पर्ट्स एसोसिएशननि माखासे बिबानगिरिफोर दङ जयै बेवहाय आईएसएल आई लीग गेलेग्रा आरो बड'लेण्ड 11 होननाय मोननै क्लाबनि गेजेराव मोनसे फुटबल मेच बेवहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जिखिनि नायगिरिफोर बिथांमोननिफ्राय जि अनसुंथाइ मोननाय दिनै डिमाकुसियाव जोङो जोबोद मोनसे समायना फुटबल मेच नुनो मोनदों। जोंनि ओनसोला फुटबलाव जथेस्थ' जौगानाय, नाथाय बेखौ मोजाङै अर्गेनाइज भाबै जोङो लांनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जोबोद माने पटेन्सियेल थासेयावबो माखासे प्लेयारफोरनि गेजेराव केपासिटि थासेयावबो बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हायाखै। दा बिनिखायनो बिथांमोनखौ बोरैहाय मदद खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै जों माखासे हाबाफारि लादों। दा बिनिखायनो आंबो बे फुटबल मेचआव बाहागो लाफैदों नायनो थाखाय। आरो थांनाय बोसोरावनो जोङो मोनसे काउन्सिल फुटबल लीग खालामनो नाजादोंमोन, नाथाय थांनाय बोसोराव कभिडनि थाखाय हायाखिसै। देग्लाय जोङो काउन्सिल फुटबल लीगखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट आरो एजुकेशन डिपार्टमेन्ट जयेन्टलि देग्लाय बोसोरनिफ्राय स्पर्ट्स इभेन्ट्सफोरखौ जोङो स्कुल कलेजफ्रावबो स्टार्ट खालामफिनगोन, गामिफ्रावबो स्टार्ट खालामगोन। आङो मिजिंथिदों जे जोंनि ओनसोला स्पर्ट्सआव फैगौ खम बोसोर समनि गेजेरावनो खम समनि गेजेरावनो जों दावगालांनो हागोन। सर, दिनैनि जितु रिलिफ केम्पनि थाखाय स्पर्ट्सनि होबाय जितु आरो बेहाय मिनिमामबाबो मोनसे जितु रांनि टिकेटनि बेबस्था खालामगोन, बेखौ मोनबेसे जिल्लायाव दैथायहरगोन आरो बेखौ बिथांमोना जोंनो फोरमायगोन बा बिथांमोना स्पर्ट्स डिपार्टमेन्ट रायज्लायनानै बेखौ थिग खालामगोन। दा बेवहाय मोननै थांखि दङ, रिलिफआ मोनसे थांखि आरो लोगोसे जोंनि फुटबलखौ, जोंनि ओनसोलनि फुटबलखौ प्रमट खालामनाया मोनसे थांखि। बेवहाय आईएसएल गेलेगिरिफ्रा बिथांमोना जोबोद एक्सप'जार मोनबाय। दा बिथांमोनजों जोंनि लकेल माखासे फुटबल प्लेयारफोरखौ गेलेहोनानै जों बोरैहाय बिथांमोनखौ माने माखासे एनकारेज खालामनो हायो, इन्सपायार खालामनो हायो आरो एक्सप'जार होनो हायो, बे मोननै थांखिखौ लानानै बे मेचखौ लाखिनाय जादों। जोबोद गोजोननाय जोङो फोरमायगोन। गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय भारतनि मुंदांखा माखासे क्लाबफोराव गेलेनायनि जि गेलेगिरि, बे गेलेगिरिनि गेलेनायखौ नैबे उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव नुनो मोनगासिनो दङ एबा नुनो मोनबाय। बेयावहाय जोङो जोंनि सा सानजा भारतनिफ्राय इण्डियान प्रिमियार लिग एबा आई लीग बा आईएसएल बे हानजायाव जायफोर गेलेगिरिफ्रा गेलेयो बिथांमोनखौ मोनसे हानजा एबा टीम, आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायबो गोबां गेलेगिरि दङ जायफ्रा इण्डियान रेलवे बा आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड बा अइल बा आरबिआई एबा रिजार्भ बेंक अफ इण्डिया बेफोरबायदि टीमाव गेलेयो। बिथांमोन गेलेगिरिफ्रा मोनसे टीम एबा बड'लेण्ड 11 होननानै मुं होनाय जादों। बे मोननै दोलोनि गेजेराव नैयाव दिन्थिफुंनाय मोनसे फुटबल बादायलायनाय नङा, बियो दिन्थिफुंनाय मोनसे फुटबल गेलेनाय बे सोलिबाय थादों। आरो बेयाव जिहेथु जोंनि ओनसोलाव गिबि खेब जादों बेबायदि गेलेनाया बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव, बेयो जोबोद मोनसे मोजां हाबाफारि होननानै आङो बुंगोन। आरो बिनि गेजेरजों जोङो गेलेनायखौ नायनायजों लोगोसे जायफ्रा नायनो फैदों बिथांमोननिफ्राय जोङो रांखावरि बा रां अनसुंथाइ लानाय जादों। जाय रां अनसुंथाइखौ जोङो थांनाय समाव जालांनाय जि दैबाना, आसामनि बे दैबानायाव जालांनाय खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आसाम सरकारा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड खुलिदों, आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड खुलिनाय, बे मोननै रिलिफ फान्डआव जोङो दिनै जिखिना जोंहा अनसुंथाइ सिखारबाय रांखान्थि बा रांखावरि,
बेखौ जों समानै बाहागो मोननै खालामनानै जोङो गथायनो थाखाय जों थांखि लादों। बेबायदिनो माने बिटिआर ओनसोलनि मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव बेबायदि अनसुंथाइ बिनानै गेलेहोनाय हाबाफारिया जागोन नामा गुबुन मोनथाम डिस्ट्रिक्टआव? बिदि जोङो दासिम साननाय जाथ'वाखै। जुदि प्रयोजन जायोब्ला एबा समा जुदि जोंखौ खालामनो थाखाय माखासे थासारि खालामबावोब्ला जों निस्सय जों खालामगोन। फुटबल नङाब्लाबो बिदिनो गुबुन इभेन्ट बा हारिमुनि बिथिङावबो जों खालामनो हायो। जुदि समा जुदि बिदि फैफिनोब्ला बिदि माखासे थासारि अब्लानिया जों निस्सय सिन्था खालामगोन। खिन्थु दासान्दि जोङो बिटिआर ओनसोलाव जोङो नैबे मोनसेल' गेलेनायखौनो जोङो सिन्था खालामनानै खालामनाय जादों। बे नैबे दिनैनि गेलेनायनि गेजेरजों बेसेबांसो अनसुंथाइ सिखारगोन बायदि? जोंथ' बेहाय 19 लाख टारगेट खालामनानै जोङो गेलेनायखौ जोङो खुंदोंमोन। दासिम आङो काउन्टाराव खौरां लायाखै बेसेबांखिनि फैगोन, थेवब्लाबो 10 लाखनिथ' सायाव फैगोन जों बेखौ बुंनो हायो। आरो 10 लाखनि सायाव फैयोब्ला जोङो मोनसे मोजां बिबांनि रांखान्थि जोङो आसाम सरकार आरो जोंनि बड'लेण्ड सरकारजों गथायनो हागोन होननानै जों बुंनो हायो। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।